Bairo, tai sini Ampura Amchai, tai Boyer Club ni Gana gini kami ni joto lukuk no borong tai ani kakaham hamjang ma yapari ang nong ni buskango kok kaisa thaini no kecharnai tai sanai chini tring bisi omono rugai tini Boyer Club je sing sasakayai oro je panda khlaimani mo blai keno sing ma bolainai Boyer Club mung jerekom omti keno bisi burung-burung Boyer sipsari woi sini hukumu mukumu no kethang narengnani bagai borok je panda khlaitongo mo blai ke sing ma bolayo blai keno sing khatongo omobai sini culture sini hukumu mukumu mo thangnani lamawo borok bo kaisa yapri baro goitong goitne जों साइमानो 512 सका इराव एबा 590 एडिओ जुजराव फानि जराव चबा खलायै गप्पाय माने सारनो रक्षावैनो सिनि त्रिं बिसिकताल आसायमानि सिनि तिप्रासानि बिसिकताल आसायमानि लाइबुमाव जों साइमानो राजमालातै जों साइमानका सिनि तिप्रा बिसि बांला बिसिनि साय बिसिकताम अकरा खना 1433 बिसि लायै हर बारता एकटाव 1434 बिसिव जों यापिरि रिनाय अमनो रुगै तिनिनि सिमिनो खातुं खाजाखाय सिनि रामचंद्र घाट आमचाइनो खबुय सारा हास्ते गोनांगै गोचा गोखरां लाइट बाय मोसामुंबाय रोजाबमुंबाय खोलायै बिसिकतामनो लामजांनानै बागै सिनि लुकुरो खातुं खाजाखाय दुंगलायो गोबां मा जागा फुड फेस्टिवल लुंगो चिनि चामुं जेता कमन नायतंमानि आवां बातिरो आबरक दिनि of food festival ni bising paisayani sepungkha sara bochor जों samung tango sarapsa surupso जों lenanani bonango ojarawo जों omti terman mabai muti panda mamnar bai जों berainani sep malayo mare kising sangbai malai lenani sep malayo गोबां मानसिनि गामियाव थांनाय बोरै सिकला ताय बोरै रगबो खसै रं फुलै मते पान्दारगो फायै मनै सुरु सुरुकाय बेराय मारगो जों नुगो चिनि तेते सं तंथंमा बाय बुमा बुफा बाय याग्रमै पान्दारगो फायलायो खातुं खाजाखाय बरगो मुसालायो बरनो बंगो Boyer Club dakla yapri kotorma namani blaikhaino tongthongmani kok oro Bangladesh ni resap krung Payel Tripura oro tini horo phai resap phainani ni kok tongwene ang khanaka sudu Payel Tripura simia oro Manik Dev Burma tai Rumi Mura Singh bobo oro phai resap phainani kok tongwene ang khanawo gobang mat tini pandawang thangka ta kaisa panda tongko abongka West District Chin State level ni borakathalo aro bo kaisa norok jotno saibano borom ganang Ruhi Dev Burmani natok aro ungnai aro ba ano kesarjak ang tabuk thangtei nongoroni thangmani yagol aro thanai hegai ang tai kok bisi logridia kok painani sikang ang sanani musungo sini o amchai ni bisingo ampura hati kaisa kesam hati gobang ma bisiromoi o hati sini lukorok bai tei duljagai phaimani o hati no kaham khlainani khetre o agi jotoduk saktar jakha tabukbo जों saktarnani bagai chaito goitongo gobang ma project oroni rijakha chini borom ganang Topon Dev Burma chini borom ganang bini mungang bona arodar hinino siniwo bini asol mungang maya tai ora kebang ma chini takho minal songrok tebo kebang ma chini borok dongoro borok o bazar no
हामचारिनानि बागै जों सारिनानि बागै बर' अर सामुं दाङै दङ आं खाख्लायो चिनि जत्तनि सुबा सुबाय अबाजा बोसकांनि सालतेबो मोजांनाय अर आमपुरावो कायसा फार्मान नलेज सेन्टार दंमाने आबो गोमानानै हायं थांमाने कागज नायतुगैमानै खिथिरिमाने यागुलो ताबुगरा फार्मान नलेज सुनानि बागै कायसा टेन्डार ओंखा अमते यायकाना ता कायसा पोल्ट्री फार्म 2017 आबो ताबुगो कमप्लीट दुनिया आबोनो बां डाइरेक्टर न चिथिरिमाने यागुलो ताबु टेन्डार ओंखा आबो बो सालामजांनाय तुरुक खायै चिनो आमसाइनो किसासा जों सोलार लाइट बाय गोबां मा जागाव रिखा गोबां मा जागा ताबो रिमायाखौ नरकावानदि आं चाइतगै दङ चिनि रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सिनि बिसिंगो जे हाइवे दंमानि यांग सदरनि जे सिमनानि जे एरिया तैखाय चिनि हाइवे बो प्राय 90% कमप्लीट ओंखा आरो सिमि सोलार लाइट जों मुसंगै चिनि खवाय कन्स्टिट्युएन्सिनि बर्डार पॉइंट स्ट्रीट लाइट जों रिमांखा अमबो चिनि कायसा अचिभमेन्ट हिनै जों बलायै मानो जों ता कायसा अर चिनि बरमुरा बेलफांग अर कायसा भिउ पॉइंट खलायै नायजांनाय अर पिकनिक स्पॉट खलायनानै बागैबो चिनि एमां दंगो देन जानतलाङै जों जागा नायखा आरो गोबां मा फालनक जों सालामनानै बागै ताबो प्रोजेक्ट सालामजागै दंगो किसुदिननि बिसिङावनो आरो डीएम नतलाङै जों नायजांनाय अमते हायकाय चिनि गंगराय आवारनि ककनो थासिं बागमा साका गंगराय आवार बिसि कलक कल मा रमै बान थेलायनायनि बागै आरंको खायका आं डाक्टिनो आपनो विजिट खायनाय ओ सिकां आरो शम्भु बाबु चिनि स्वराजनि बुफा ताको स्वराजनि बुफा आं बाय थाङो एमएलए हस्टेल मालायका बबाय ककलाम खालेका छालायका डाक्टिनो कखा ओ गंगराय आवारनि ककनो आं डीएम मीटिंग जखन मंत्री सुधांशु दास फाइब्रबो फिशारिनि माध्यमे आपनो बानदुय आर योगै यांगता क्षेत्रको तैनेन ककबो छालायका गाय हायपनो जों चाइतगै दङ बाहाय गाय ताम खालामनानै सुइस गेट कायसा खायदामानो विधान सभायावबो आं गोबां मा प्रश्न रिका आबोनि बिसि गंगराय आवार न थेनानिबो कायसा प्रश्न रिजाक दङ अमतै हायकेनो चिनि रामचंद्रघाटनि गोबां मा जिंजानाय कक नेक्स्ट चिनि 5 तारिख जानुवारिओ सम्भवत विधान सभा जुंनाय जुदि जरा माखाय आरो चिनि रामचंद्रघाटनि गोबां मा जिंजानाय कक आरो रमति साजांनाय नरक आरो चमुइ रिमानि यागुलो एमएलए चमुइ रिमानि यागुल आं सुदु ब्लग सिमिया तिनिबो ब्लग कायसा पान्दाव आं गोबां मा कक साका चिनि आमसाइनि हामक्रायनि बागै डीएम मीटिंआवबो आं गोबां मा कक साका आं एमएलए संजांमानि यागुलो ताबसो 300 पर्यन्त 300टा नि ऊपर चिठी सैका हामारि चिनवा एलाकानि डेभलपमेन्टनि बागै दोरखाय ताबो गोबां मा खायजागै दङ थिनांगबो खायजांनाय अमते हायकायनो जों कायसा चिनि रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सिनो बायके मडेल एकटा कन्स्टिट्युएन्सन जों खालायमानो अबनि बागै चाइतजागै दङ अबनि बागै नांनाय नंनि चुबाचु आं कायको बिसि फलना नायलिया तिरिं बिसि कताल चिनि जतनि बागै हामारि तुबै फायतन तिरिं बिसि कताल चिनि तंथंमानो तेबो काहाम खायै ओ तेरनो मुचांनि तिसादान नंथन ताकालिनसे खालि तेबो तंथंथन तबे पाइथाको आं कायसा नंनि थाने मनो कयनाय चिनि सोसाइटिओ किसिसा हामिया छाम ताबु खलायजागै दङ जों अमति पान्दारक मुसं मुसांगै जों सासा पान्दारगो गोबां मा जागावो जान्दी मुन्दारो मुथों जागौ अमो चिनि सोसाइटिओ कायसा ब्लाइके हामियाङै दङ आं बयर क्लाबनि जत तुइ थांनो जत आमसानि लुकरंनि थाने याक जुराटके आं नन छानानि मुसुंगो जों अ जान्दी मुन्दारनो मा मुथों बन्द मा खालायनाय आनि एमएलए अफिसाव फाइसा पायो सार आनि बोसानि परीक्षा स्कुल फी रिमाया हस्टेल फी रिमाया आनि बोसाय जान्दी मुन्दा थुङो बोखा ब्लेके कष्ट नांगौ अनेक जागा जों नुगौ चिनि काहाम काहाम चेराय ड्राग्स जावै
साल इनकोनि बिसिंगनो थै थांगौ बाइक हेलमेट गरै चालगै थै थांगौ साल किसा सिकां नर खोनाकाना यूट्यूब रग न्यूज रग नुखाना जे इक फायो परिनाय लास्ट इयार नि एकमात्र बुफानि खरकसानो बुसासला एक्सीडेंट बाइकिंग गई थै थांगा ताई खरचा ताबु जीबी अस्पताल थदा थैनो ना बादा बानचिनो साइमियाम तेका काफ्रा जाक के आबोनि बागैनो चिनि सोसाइटिनो गाहाम खायनानि चिनि बुसाबोतैनि थिनांनो गाहाम खालायनानि आबोनि बागै चिनि जक्तनो साकारना नांनाय आबोनि बिसिंग चिनि आमजानि क्लाबनि सदस्य र क्लाबनि अजामार दैफांर बर जत्तमिसाय मा साकारनाय आबोनि बागै आं कयनाय जाहाते काचिनि सोसाइटिनो गाहाम काति सानानि बागै गोसों काति सानानि बागै जों जत्तनो साकार काकाय चालचा चिनि थिनां काहामुंनाय चिनि सोसाइटि काहामुंनाय बयबाय बलायजांनाय गे आबोनि बागैनो जों जत्तनो बाक्सा खायै अ हामिया सामुंनो याकांनानि बागै जों मा साइतगलांनाय मोसक सावैनो आहायनो आहाय जत्तनो खाकाहाम ताय हामजागमा याफारै त्रिं बिसि कतालनि जत्तनो काहाम तंदि त्रिं बिसि कताल चिनि बागै काहाम तुवै फाइतुर मोसक सावैनो जत्तनो न खाकाहाम याफारै आनि कक मुथाका जत्तनो न खुलुमका हामबाय Norokni bukung khunjute totrani bemar bai tekto manjakda hunke leria kari dakti dati phaiye naijak phai baidi norokni amsaini mohana mediclinic and diagnostic center orowo tongo bukung khunjute totrani amjoknai kurungkuk specialist Dr. Rakesh Tripura bokhoroksa MS ENT specialist chini orowo morokni machine bai amjogi naijago abono karibo amjogi naijago bukung khunjute totrani dal bidal bemani jungjal rok bukungte hama hori maya angmani khunjudu rokmani thyroid totra phuliwi roban mani matric cancer ungjak bemar rokno belai kahamke saktharei amjogi naiphayo kokti sal brum brum no khwai mohana mediclinic